जोंहा ओनसोलारि हिंसानि माखासे लामाफोरखौ बाद होनानै जोङो बेजोंनो थांबाय थानो लामा हान्थिबाय थानो हायो। गासैबो बाथ्राफोरखौ साननानै बे लामाजोंनो जों थांबाय थानांगोन। नङाब्ला बेबायदि रोखोमनि जोङो नुबोदों भारत सरकारा आसाम सरकारा बिसोरनि सायाव माबायदि फाव पलिसि लादों बेखौ जों थांबाय थानानै आगान सुरलांबाय थानांगोन। रायजो राजाफ्रा हयथ' डिसिप्लिन लाखिनानै आब्रुथिखौ लाखिनानै थांबाय थायोब्ला जोङो सरकारनि खाथियाव मोजाङै नोजोर गोग्लैजागोन। अन्नाया हयथ' माब्लाबा फैगोन। मानो होननानै बुङोब्ला जोंबो भारतीयआनो, जोंबो गुबुन नङा। भारतनि सिङावनो जोङो गावनि राव हारिमु आरो जातिनि सिनायथिखौ लाखिनानै खौसेयै रायजो जानो लुबैनाय, गावनि सिनायथिखौ लाखिनायनिल'सो जोङो खौसेयै बड'लेण्ड रायजो नागिरदों। जों भारतनिफ्राय थांनो नागिराखै, गावनो नागिराखै आरो। जाय हक आङो बेखिनिखौनो बुंबाय। रायजो राजा बिथांमोननिसिम बयखौबो खावलायबाय जाहाथे गोसो गोरबोजों जोंनि बे सोमावसारनायनि हाबाफारिफोरखौ फैगौ समफ्रावबो बिदिनो लैहोर लैहोर फैलायनानै हेफाजाब होफैलायो। आं बेखौनो खावलायबाय। आङो सानदोंमोन मैयाफोर क'क्राझारफोरनिफ्राय जोंनि चिरांखौ कमप्लिट जागोन नामा मानसिफ्रा सानदोंमोन, खिन्थु दा नुबाय गोबां चिरांनिफ्रायबो गोबां नुजाफैदों आरो बेबादिनो हेफाजाब होबाय थागोन भबिष्यताव, आं बेखौनो मिजिंथिबाय। आरो जोंनि फैगौ समाव रायजो बिनायनि नामाव जेन' जों आरो थांनाय समफोरनि बादि रावबो जिउ होनांलायला, बेखौनो आङो मिजिंथिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। मानगोनां चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सामासरन बिथांनिसिमबो आङो बे समाव साबायखर बावबाय। ओरैनो जोंनि मोनसे हाबाफारि, बे हाबाफारियाव थुलुंगा होनायनि थाखाय आङो बे समाव बिथांनिसिम